खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो मोजाङैनो दं होननानै नै आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय ओमफ्राय नै दा जोङो न'आव थांगासिनो दङ टाइमा 4टा जाबायानो हठात जादों आरोना प्लेनाहाय ओमफ्राय न'आवहाय रावनोबो खिन्थाहराखै आइमोननो जे जों थांगासिनो दङ थ' बेसिकेलि बियो सरप्राइज भिडिअ आरोना नायनोसै बिसोरो मा खालामनानै दङ नायलांबाय थादो दे नोंथांमोना राजाया बैनि मेथाइ लायदों आं गारियावनो नेगासिनो दङ ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोना दे चलो अभी वाव खासि बिबारानो बिबार खासि बिबारावहाय न'आवहाय बोथोराव वाव सिंगारानो दङ माथो आं खुसिंग्रा बायदिसो खुसिंग्रा जेरै खामनायखौ नायबा लाजियो आंबो बिदि सिरि थायो आं सिरि थायो ओमफ्राय ना जों सानैया मोनसे खोथा रायलायगासिनो आरोना जेनेबा जों सहैजासिमलायनो आइ पापामोना ओंखाम जाबायनो मा खालामगोन दे सानैजों जागोन संनानै जागोन माने आइ पापामोना बिराद थाब जायो नालाय ओंखायनो खालामो लुकै लुकै दाउ बेदर लाबोदों लुकै लुकै होनगोन थांनानैहाय लुकै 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 ओंखाम जाग्रा लोगो थाब थाब नै लुकै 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 होनगोन माथोबाव जोङो रुनानै जाहैगोन आरो डाइरेक्ट ना आलु बाथोन खालामनानै दालि जायो रुनानैहाय मा संना दोननो आग्लायनायखौ जालाबायो औ दा जों नै थांगासिनो दङ टाइम लागोन एसे 1 घन्टाथ' नांद्रायलांदां ना 1 घन्टा लागोन आरोना दा नायनोसै र' जों सहैजासिम बिसोर मा खालामबाय थायो जाखाङो ना मायो ना मावखि बारबाय जोङो ओमफ्राय दासो आइखौ फन खालामदोंमोन आरोना मा खालामगासिनो दङ होननानै ओमफ्राय जोंबो बुंबाय जे रौतायाव थांगासिनो जोङो बाजार खालामनो होननानै बिदि थगायबाय आरो ओमफ्राय बिनि उनावहायथ' आं सोंफ्लांबायना नोंसोरलाय मा संखांबाय नामा होननानै ओमफ्राय संथ'वाखैनो होननानै बुंदों आरो ओमफ्राय बुंनानैहाय फैदोंसोनदां नोंसोर बिदि होनबाय ओमफ्राय आं मिनिनो ओंखारबाय बेबो मिनिनानै आं मिउट खालामनानै दोनबाय फनखौ ओमफ्राय बुंहरबाय आरो ओहो मानो थांनो जोंलाय थाङाखै बिदि होनहरबाय आरो ओमफ्राय दाना बाबुआ फैदोंदां नोंसोर फैदोंबा रसमलाई लाबो जालायलायथारो ओमफ्राय आङो थगायबाय मिनिनो ओंखारनानै थानो हायैनि दे जों बाजाराव सफैबाय दोनदो होननानै दोनबाय आरो दा मा सानमारदोंथाय बिसोरो फैदोंदां होननानै सानबाय थादों खोमा ना सरप्राइज जागोन ना जायाथाय राजाया ना नुनानैहाय लायनो थांदों आरोना नाखौनो लांसै न'आव होननानैहाय नेगासिनो आं दा फैयाखैनो दाबो आइनायावसो नाहरलागासिनो आं बेखौ मोनाहांबायानो खैराबारि टाउन मोनबाय जोंहा नै रेल साइडथिं बारनोसै सहैनोसै न'आवहाय फाइनेलि जों सफैबाय न'आवहाय नायनोसै खालामदो दे नायनोसै मा मिनिखासिगोनसो खौआथ' Surprise!
सुलि फैनायखौनो माबा मोनो सुलि मोनफैनायखौ सन्देह खालामदोंमोन जुरो ओइलाय ओंखाम संबायसो जों बेनिखायनो खिन्थाहरदोसो नामाथाय होनलायलायदोंमोन सोखानोसै नामा सोखानोसैबा सोखानोसै बै मैया न'आव सफैखांनायनि उनावहाय जोबोद मेंनाय मोनबाय जोङो ओंखायनो भिडिअबो बानायनाय जायासै फैनानैहायनो बिदिनो ओंखाम ओंख्रि संबाय आइया संनानै जों जानानैहाय बिराद रायलायबाय माबाय ओमफ्राय उन्दुनानै थाबाय आरो ओमफ्राय दिनै नेक्स्ट दे जोङो दा बाबु आं आरो राजा सुनिबारावहाय माने जोंनि खाथियावहाय भेरगावआवहाय बाजार जायो आरो ना उइकलि थ' बेहायनो जोङो बाजार बेरायहैनो थांनो नागिरदों दा गरम खिन्थु बिराद टाइमाथ' जाबायानो 10:30 जाबाय नायनोसै मा मोनो मोना नोंथांमोना नायलांबाय थादो देखायलांसै आङो बिराद सान्दुं दिनैबो गरमा थैखागोनहाय बाजाराव बेरायनाया आयौ बिदि जानांलामोन मिथिया मानोथाय बाजार थांनाय बाजारनिफ्राय फैनाय गोजा फर्स्ट टाइम ना नोंना भेरगावआव बाजार जानाया हांसो नागिरनो फैदों हांसो आंना माने फिक्स मोनसे नाम्बार बानायनो नागिरदों उमुक्ता हांसो दं दा उमुक्ता जागोन आरो औ उमुक्ता नैबे उमुक्ता हांसो मोनबावबा उमुक्ता जासिगोन ओंखायनो आं बे उमुक्ताखौ बानायनो उमुक्ता हांसो नांगौ जादों आच्छा दा बे उमुक्ताखौ जोङो खिन्थाला खिन्थाला मानो होनबा बे सोलायबाय थायो नालाय नाम्बारा that's why आरो बिथाङा आं लकेल गाइड आरो आं बिसोरखौ नायदिंग्रा Iya, 15 दिन जाबाय 15 दिन बल दं नामा लकेल आंथ' हमनो रोङा गिदिर जाब ने बेबायदि Mating. Haru lana fैनाय kucing. Siap-siap naik. Gubung-gubungखौ एसे गुबुं-गुबुं नायनानै लालाय राजा ओइ मोनसेखौसो मोजां बै मोनसेयालाय नैबे मोजां नामा नै गोजाम जाबाय आरो बे गोदान गोलोमजोब्बायलै কিমান দিব 10 টাকা দিন হ্যাঁ 80 টাকা 10 টাকাই বনালে दसता जागोन ना लाइटआव गहनाया थैयो खोमा 30 ता नालाय बिमाखौ नेबा एसे गोरा जागोन आरो बे खालामखांबाय बाजारखौ बाजार माने मा हांसोल' बायनाय जाबाय
बिराद गरम बेरायनो हाया बाजाराथ' बिराद गिदिर ना राजा गिदिर उदालगुरि बायदियानो बिराद गिदिर ओमफ्राय सान्दुं गोसा जाना बेरायजोबनो हायाखै जोङो भिडिअबो लाजोबनो हायाखै बाबु मारै गोलोमबाय दा न'आव थांफिनसै आरो गोलोमनानै अबस्थायानो सेस जाला फैफाग्रालै फैयाबा हारसिं बाजार हरा आंखौ रोंनाय नङाना नों नङाबा ओइ स्टार्ट जेरावबो दे थांबाय थानोसै न'आवहाय आलासि फैदों जोंनाव ओमफ्राय मालाय नै हांसोखौ जि आराम हमनानै दोननो हायो रोंगौ बियो दे मालाय बिगुमै बिबोनां सानैजों देनां जागोन ना फैसालिनो ने हामारोलै फैसालिया मानो हाया जानो जोंहा ने फैसा जोंहा गामियाव देरनाय मानसि दायो जोङो फैसालिनि मोननि न'आव थांगासिनो दङ जोंनाव दंफैयोमोन बे एग्जाम जोबखांनानै ना फैसालिखौ दोननो थांदो दा मा जाहैयोथाय फैसालिया दा हांसो जागोन ने हांसो जाहोगोन हांसो जागोन दे सोरनि दङबा नोंनि माबा दङना दङानो नोंनि बाहागोनि दंना गैया दाउ दङ दाउ दङ दंमारोसो आरोना दोनजागोन जोंहा मागोनिफ्राय जखन लायलाय दै गुदुं गुदुं होनाय ओंखाम गुदुं गुदुं होनाय बे रोखोमसो आदारा होनबा दुंबुरबुरसो लगायना होदों दै दुंबुरजों सोरलाय जाग्राया हाय दे हाय हेलौ बिथिं फैलाय स्रां जाखाय सासेयाव उन्दुनाय सिखाराखै नामा हा सासेयाव उन्दुनाय सिखाराखै आबौ हाय आमाय सोर नै जादो आबै नै आबै मिथाइ ini जादो बिदिनो जादो जादो मिथाइ जेबो नुवा दे बाय बाय सलमान खान बाय बाय सलमान खाननि फिसाजो बाय कियारा बाय दे बाय बाय लाजिबाव था बाय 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 miss you both bye deh tak थांसै मोजाङानो माइ नामा दे होमबा थांसै दे tak bye bye थांसै bye होमबा माबा deh all the best ले bye दायो जों नै न'आव थांफिनगासिनो दङ बग्रिबारियावबो थांबाय आमाइमोननाव थांबाय जोङो आमाइमोननिफ्राय फैनानैहाय न'आव दसे हाबनानै साहा लोंफिनबावनानैहाय नै दा थांगासिनो दङ आरो न'आवहाय मैया जोङो जि समाव फैदोंमोन ना बे समावनो जोङो फिन थांफिनगासिनो दङ आरोना बेसेबां घन्टा जागोन बे हिसाबै 1.5 घन्टा नङा माने जोङो फैनाय थांनायाव बेसेबां बिदि लाखो जेनेबा मैयानि 3:30 4 hours 24 hours आरोना भिडिअखौथ' बांद्राय गोलाव खालामबाय थाला गोलावानो जाखाबाय खोमा नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय